Bapak, lamanya. Bapak. Lamanya tuh naik rusak nang kemudian dari sang naik. Jangan rusak ini mana deh. Oh. Lamanya mau jangan. Oh. Tunggu tadi. Ada dia. Oh enggak. Oh. Rai sini Ali. Pembahasan ninja. Ini jana yang English sih. Mak lagi paharang di sini mak. Paharang situ. Ada ni lagi. Ayo gede. Habis. Jana dua भाग्य आदैखौ लोगो मोनासै आमाइखौ ओंखायनो दा जोङो मोनसे प्लेनिं बानायबाय नागालेण्ड हाजोआव बेरायनोसै जोङो नोंथांमोना नायनो थाखाय रेडि थादो नागालेण्ड हाजोखौ जोंना सेसुपानि आनसलिकआ थारमाने नागालेण्डजों नांजाबनाय नागालेण्ड बर्डारानो होनजायो Gol Probut di Arbelina. Baik, di Sumber Duel. Ebar जोङो मोनफैबाय दुवेलफ्राव एबार थांसिगोन नैबे लामाजों नागालेण्ड हाजोआव मा जाग्रा लोगो लायो नामा जाग्रा लोगो लागोन नामा लायगोन नमस्कार खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो जोंनि SN प्रडाक्शन नायगिरि बिथांमोननिसिम दायो जोङो सफैबाय दयालपुराव ओमफ्राय जों दा बेरायनो थांगोन जों दयालपुराव नागालेण्ड हाजोआव दयालपुराव दंफैयो ओमफ्राय दायो जोङो जाग्रा लोंग्रा लानि हाजोआव साथामजों फिसा फिसौ ओरैनो टाइम पास खालायहैनो कमान follow me DSLR बानायनि एबार DSLR एबार सेलार दिनसिगोन नैबे जोंना बिथाङा सेलार आरो बे उनाव फिसा लयना किमान डाঙरটো লয় না फिसाটো লয় তোৰ মर्जी मा जाखो स्प्राइट गैया स्प्राइटखौ मोनसे लायो स्प्राइटखौ मोनसे ला एটো পয়সাটো লছ এটা সব খতমই শুন আরে নলাই নি নি रुना गले নি गले दे गैयाबाथाय ओमफ्राय आंनाव थुबैसोला फैसा बुरु ओर दं এই আর কি গেছে সইরে কিমান হল जोंना बिथाङानो सेलारखौ इनस्टलेशन बानायगासिनो फिटिं दायो जोङो नागालेण्डआव थांसिगोन रायजोफोर दासो मोखांखौ देखायबाय आं दहाय देखायनो लाजियोमोन आं गावनि मोखांखौ देखायनो बिथाङा जोंना नै सोरजोंबा रायलायदों आङो बाइकखौ सोलायनांसिगोनलै नोंजों गाखोनांसिगोन बेना बाइकआ एकदमबारे माबादों एसे प्रब्लेम फैदों ना मा होनो ओइ माबाया इन्जिना बारा बोनो हाया पेकेट लादों नोङो लादों नोङो आंनाथ' गारिया बोराय सानैया बेयाव गाखोदों आं बेयाव नै हारसिं मादो दे जोंना मानसैहाय आयौ सिदासो गरम ओइ र' जाबाय दा जाबाय गाग्राबो मोनबाय दायो जोङो नागालेण्ड थांगासिनो रायजोफोरा नायनो थाखाय रेडि थादो एसे एन्जय लादो लामायाव जि गारि सारलै र' नोंसोरनो देखायगासिनो लामाखौ माबायदि
लामाया ओरैसांगोन होमबा ओरै थांनानै अबेथिं ओंखारगोन ओरैजाय सिलाफारथिं ओंखारनोसै दा नै जोङो दावख्लायबोदो एसे ब्रिजखौ नाय ओइ मा बर्डारफ्रावसो नुयोना ओरैनो जेनेबा गावलायलायनायफोराव डिफेन्सनि नैबेदिनि दालाङा दानो मोजां दैयानो गैबावा नै दैयानो गैबावा दैज्लां बोथोरावबो आंना खेबसे रेकर्ड दंलै नैबेखिनियावनो गोलैनाया दुद्रुलायदों ओरै गाखोलांदों एडभेन्सार ओरै गाखोलांबाय गाखोलांनानै बैखिनियाव दानि ओरै दुद्रुबोदों आरोखि हान्थु दुलुना थांदों बिदि हान्थुआ फार्स्ट टाइम आरो बियो नागालेण्ड हाजोआव र' बिथांखौ नायहैनां जोंना भुबन बिथाङा आन्दायबायसो नामा बेलेग लामाजों थांफ्लांबाय खोमा ओइ आगोलनिथिं माथो गारि गाबनायबो खोनाया र' एसे नायसोहैनां नै नागालेण्ड हाजोआ बेनो दिनै जों नोंसोरखौ नागालेण्ड हाजोखौ देखायनोसै जोंनि सिसुफोरनिफ्राय बारा गोजान नङा बियो ओरैनो आगानसे हरबानो मोनो होननांसिगोन आरो जोंनि जायगानिफ्राय दाथ' नुहुरालै रायजोफोर बिनि जेबो माबाखौनो सुराखौनो मोना माथो नै बै ब्रिजआ बैयो सिनायहरदों ना ओरै बर्डारफ्राव दालाय CRP आर्मि बिसिनि गारिफ्रा बारोना बेबायदियाव बम होयो बेबायदिखौ एक्जेक्ट बेबायदि सानलायो आरोखि आन्दायदों बायदिसो मोनलायदोंमोन आं आन्दायदों आङो बिथांखौ आन्दायदों बायदिसो मोनदोंमोन ओरैनो फैफिनबाय बिथाङा आं थांसैलाय गाखोनोसैलाय गारियाव इन्टारेस्टिं आयदै आंबो खारबायना लांदां गोजौसोलै कियोल बेरेमो माबाग्राया ओइ बासाया बेखिनिया दं ओइ फट' बायदि नुदोंना बेनि बेरेमो लामा गैला दायो जोङो आसामाव थांफिनसै रायजोफोर मानो होनबा ओरै बारा मोजां लकेसन गैया नोंथांमोननो देखायनो हानाय बिदि मोजां नुहुरनाय नङा माने नोंथांमोना एकदमबारे मा बुङो बेखौ थारमाने दंफांल' गोजा बेखिनियाव आरोना ओमफ्राय ओरै एसे आगोलाव जोङो दंबायो दा जोङो ओरै आसाम जानानै ओरै आरो नागालेण्डआव हाबफिनगोन दा आसामनि रडआव थांगासिनो जोङो नायलांबाय थादों नोंथांमोना बिथाङा आंखौ ओंखारसिनो आं गारिखौ लाबोफिनबाय गारिखौ लाबोबावा आरोखि आसोला दा जोङो फट'ग्राफ मानोसै मा जाखो साफ्रोम दोनबायनो एक्सेलेटार दा माबायो साफ्रे जायो दायो नै जोंना बिथाङा
दिनै जोंनो रेडिअ गंसे होदों बेखौ जों लांनो फैदों मा खाथायाव होनदो गवालपारायाव ना माग्रानि मबाइलखौ होआखै खाला रेडिअखौ होदों KTM बाइकसो नांगौमोन नङा बुलेटखौ होनो खोथा दंमोन मामाया हायार सेकेन्डारि पास जाबाय बुलेटखौ होनो खोथा दंमोन बुलेटआबो गैला बरबागान ना सब जागाটো ঠান্ডা एकदम कुल एकदम পোকারা পুরা আছে कुल সেরেখানা কি কয় सेरेखा दायो जों थांसिगोनलाय सेरेखा बस्तियाव थारमाने गामियाव आरो नागालेण्ड लेंगुवेजाव थारमाने बेखौ बस्ति होनो ओंखायनो दा जों बेहाय थांसैलाय दा बे मोनथ'ला लकेसना मोजां नङा ओंखायनो थारमाने जोङो नेक्स्टआव नोंथांमोनहा नायलांबाय थादो नोंथांमोनहा नायदो भिउल' बिथांना नै केमेराया दायो जोंना प्लेनिंआ चेन्ज जाबाय नागालेण्ड हाजोआव थांनो थाखाय जोंना थावनि दा फैसा गैथ'ला माने फैसाखौ लाबासै जोंनाबो टारगेटआ बिदि नङामोन नालाय नागालेण्डआव थांनायनि टारगेट गैयामोन नालाय ओंखायनो थारमाने जोङो फैसाखौ लाबासै दा थाव गैला माने ओंखायनो दा न'आव थांफिनसै न'सिमल' थांनो थाखाय जेने थेने थाव दं बुंनो रोंनांगौब्रा रायज्लायनो रोङा बुस्थुआ केमेरा लाबाथाय सोंनोबो रोंला बुंनोबो रोंला केमेरायावनो दान्दा थाबाय ना बिदि थाबा जाया बुस्थुआ माइना केमेरायाव थानाङानो अट'मेटिक थाबाय थानांगौ आखाया माइना एकदम बेलेगाव थानांगौ रियेल फटक बिथांखौ आं फटक लानोसै मोनसे आं दै लोंनायसो सिदा लादे दै लोंनाय दिसो लोंगोन होनबा दे नोंथांमोना दसे थाथ' दे आंखौ बिथांखौ फटक साफायग्रोनो दै बिथांखौ आं फटक साफायखांबाय दै नायनोबा गोसोम नुदों मोजां माथो भिडिअखौ मबाइलाव सोनानै लादों नोङो नोंसिना बस नुबाथाय नोंसोर आयै जि दुरबुनानै मा जागासिनो दं सासे ओरैबो ओरै थांफै नागिरबाय दङ ओरै जाबाय दङ फर्दा थानांगौ फटक साफाय नायदो बिथाङा दायो जोंना प्लेनिंआ चेन्ज जाबाय जोङो नागालेण्डआव थांनो नागिरदोंमोन दा नोंथांमोना जोङो नागालेण्डआव देखायनो हानाय नंला बेखौ उनाव देखायनोसै आरो थारमाने ओरैनो जास्ट स्लाइडलि जों थांना फैबाय दा जोङो आदैमोनाव दंफैयो दसे रेस्ट लादों आदैमोननियाव ओमफ्राय दा जोङो बेनिफ्राय डाइरेक्ट न'आव थांसै ओमफ्राय आरो साननैसोनि उनाव नोंथांमोना नुसिगोनलाय नागालेण्डनि माबाखौ स्ट'रिखौ बिदिनो जों एसे लेटबो जानो हागौ नोंथांमोना नुगोन आरोखि नागालेण्डनि परिबेकखौ जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा खालामदो आरो अननानै आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो नायनानै इन्टारेस्ट नांदोंबा लाइक खालामदो आरो लोगोफोरनो हरनो गोसोबा शेयार खालामदो आरो कमेन्ट बक्सआव मानसि होनो गोसो जादोंबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरदो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों दिनै भिडिअ एसेयावनो